মুছলমানৰ ধৰ্মীয় টুপি পৰিধান কৰি ভোট আহৰণৰ চেষ্টা ইউপিপিএল নেতা ৰাকেশ ব্ৰহ্মৰ নিকৃষ্ট ৰাজনীতি Promor Boro Jaigayaonw Befonda Bini Hinjaoa Laji मुसलमानर थफि पिन्दी भोट आरनर राकेश ब्रह्म नङा दा नोंथांमोना नैबे भिडिअ इन्ट्रोखौ निश्चय खोनाखादों राकेश ब्रह्म बुरभक मिथिबायना राकेश ब्रह्म बुरभक स' बे बाथ्राया आं बुंनाय बाथ्रा नङा नोंथांमोना सोर बुंदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय फारि फारि मिथिना मोनगोन बेजों लोगोसे जोंहा सेकेन्ड इन्ट्र नोंथांमोना नुनो मोनदों प्रमद बर' अर्थात बिटिआरनि सागानगिरि जायखौ बुङो जोङो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांनि हिन्जावा बर' नङा बिथांनि हिन्जावा बा प्रमद बर'नि हिन्जावा दखना गाना नैबेबायदि बाथ्राजों माने रिजायनानै गान खनदों जोंहा बर'नि सासे मेगन खाना सुबुङा अर्थात नुनो रोङैया दिनै जोबोर साननो गोनां बाथ्रा नैबे इन्ट्र मोननैनि सायाव नङा होमबा दा बे इन्ट्रखौ होनो थांनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिप्स होग्रोनि बे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो बिनि उनाव आं नोंथांमोनजों सावरायगासिनो दङ Kasih order kasih order अब्ला दायो नोंथांमोना नुनानै निश्चय मिथिखाबाय बे भिडिअ क्लिप्सआ ससेया मानि खारनावमोन नोंथांमोना नुनो मोनखादों हाग्रामा महिलारि सार जायखौ बुङो बिटिआरनि चिफ नङा होमबा बिटिआरनि चिफ सारखौ थांनानै खुलुमहैनाय बा आर'नाइ बावहैनाय बिथांमोना जाहैबाय NDFB मोन दिनै बिथांमोनहा NDFB मोन नालाय बिथांमोनखौ माने बै समाव हमनानै NIA केसाव फासिनि साजा खोनासंहोलायनाय बा जिउ जोबजासिम साजा होनाय अर्थात जेल जाहोनाय नैबेबायदि साजा खोनासंहोदोंमोन रायजो राजानो बा ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै बिथांमोनहा हाग्रामा महिलारि सारा माने बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि उनाव बिथांमोना थांनानै हाग्रामा महिलारि सारखौ अर्थात बिटिसिनि चिफ सारखौ मान बावहैदों खुलुमहैदों गोदोनायाव आर'नाइ सोहैदों नङा होमबा दा जोबोर मोजां बाथ्रा जाय बिथाङा बेफोरबायदिनो हारिनि थाखाय बा समाजनि थाखाय मोजां खामानि मावगोन अर्थात जोंहा सेथियावनो जों सिगांनिफ्रायनो बुंबाय थायो एक नम्बराव जोंहा NDFBनि बिथांमोनखौ अर्थात बिर जोहोलाव बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदाङाव खालामजोबनांगौ बिनि उनावसो रायजो राजानि गोसो बायदि बबे खामानिखौ मावनांगौ बेखौ मावलांबाय थानांगौ होननानै जों सानबाय थाखादों दायो जोंहा नुनो थांनाय लोगो लोगो माने हाग्रामा महिलारि सारा बुंनो थाङोब्ला सरकाराव फैनाय लोगो लोगोनो गोबांथार जा इउनाइटेड फराम अर्थात एक्स NDFBनि बिर जोहोलावजोमोनखौ जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बिथांमोनखौ बा NIA केसाव जोबनानै दोनजानाय फासिनि अर्डार मोननाय बिथांमोनखौ माने बरननायनिफ्राय बरनगासिनो दं बरननायनिफ्राय बरनगासिनो दं आरोखि मिथिबायना दा जाय हक बेखौ माने सिगाङाव प्रमद बर' सारा मावदों मादों जों बेखौ जेबो मिथिया जिखुनु जाहा दायो हाग्रामा महिलारि सारा अर्थात बिटिसिनि चिफ सारा पावाराव फैनाय लोगो लोगो बिथांमोना गदों बेनो जथेस्थ जानो हागौ प्रमद बर'आबो सोरखौबा बख'दोंमोन मादोंमोन नाथाय बख'नायखौ गोबाङानो खोनादों बा इलेक्सन सेसन गोबां बख'दों नाथाय बिथांमोननि केसा जोबाखैमोन दासिमबो सोरबा बायदिया बे सिगाङाव गनायफ्रा कर्ट कासारि गानांगासिनो दङ नैफोरबायदि जानानै दं आरोखि जों नुनो मोनदों दा नोंथांमोन फैदो बिदिब्ला जों बै सिगांनि भिडिअ इन्ट्र मोननैनि सायाव सावरायदिनि नै फार्स्टआवनो जिथुनाखि जोंहा राकेश ब्रह्मआ माने मुसलमाननि टपि गाननानै राकेश ब्रह्मआ माने मुसलमानफोरनि भटखौ लानो नागिरदों अर्थात भटनि थाखाय फुस्लायदों आरो एक नम्बर राकेश ब्रह्म बुरभक होनना बुंदों मानो सोर बुङा बेखौ नोंथांमोना बे भिडिअखौ गोबाङानो नुखाबाय जानांगौ बा गोबां नुवाखै मिथिबायना बेखायनो दा दिनैनि दिनाव जोंहा UPPL दोलोनि राकेश ब्रह्म बिथाङा मानि खारनाव बुरभक होननानै बुंजाखो आरो माबोरैहाय भट फुस्लायनानै बिनो नागिरदों होनना बुङो बे माने नोंथांमोना भिडिअखौ नायबानो मिथिखागोन नाथाय बिनि गेजेराव आं नैखौसो बुंनो लुगैदों जिथुनाखि मुसलमानफोरनि टपि गाननानै बिसोरो बिथांमोना भट नागिरदों बे सियर राजनितिकखासो बियो पलिटिक्सखासो नङा होमबा जायोबाबो बेखौ पलिटिक्स समाव खालामो स' बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया नोंथांमोनहा जुदि टपि गाननानै बिथांमोननि भटखौ मोनोब्ला बे नोंथांमोननि गोसोनि खोथा लंगि गाननानै बिथांमोननि भटखौ लाबोनो हायोबा बे नोंथांमोननि गोसोनि खोथा नोंथांमोना देरहागोन जुक्त जागोन बेबायदि आरो जोंहा जाय दोलोआव थानानै जेरैखि जाया मानो भट बुथुमा जोंहा बेखौ बुंनांगौ दरखार गैया नाथाय दावराव दावसि आरो नांलाय खमलाय बुलाय सुलायल' जानो नाङा जोंनि बर' समाजनि गेजेराव मिथिबायना जों बेखौसो लुगैयो आरोखि बेजों लोगोसे जोंहा थामथि इन्ट्र नुनो मोनदों प्रमद बर'नो रावबो भट दाहो हाग्रामा महिलारिनो हो प्रमद बर'आ हिन्जावखौ दखना गानहोनो हायाखै प्रमद बर'नि हिन्जावा हारसासो वाव बरिया माने ओरैबायदि मोजां गान खनदों बिथाङा सेल्युट खालामनो गोनां जायो दिनै बे बाथ्राया थारैनो सैथो
थारैनो सैथो 100आव 110%। मानो होनना बुंबा जोंहा प्रमद बर' सारा अर्थात बिटिआरनि चिफ सारा गोबां समनिफ्रायनो बुंबोदों गाव जेब्ला एबसुनि आफादगिरि जानानै धरना होबोदों रिलि खालामबोदों बर'फ्रा बर'नि सोलोंथाइ लाहो नाथाय गावनि फिसाया दिनैसिमबो बर'नि सोलोंथायाव गैया। बर' हारिया बर'नि ट्रेडिशनेल दख'नाखौ गानहो नाथाय गावनि हिन्जावखौ मानो गानहोनो हायाखै बिथाङा। बर'आ बर'जों बर'नो जुलि लालायनांगौ, बर' सेंग्राफ्रा बर' आइजोफोरखौनो बर' लाइमोनफोरखौनो हाबा लानांगौ, गाव मानो लाखो गुबुन हारिखौ? हा बिथांनि हिन्जावा माइबो गायनो रोंना रोङा बेखौ नायफात्ता मिथिबायना। जों दा बेखौ बुंनो थांला आरो बिथाङा बिथांजोनि थाखाय बबेयाव मा हटेल खुलिना दोनदों मा खुलिना दोनदों जों बेफोरखौ जेबो बुङा। नाथाय जाय हक हारिनि थाखाय समाजनि थाखाय मोजां खामानि मावनांगौ बेखौसो जों सानो। नाथाय आं बारंबार बुंदों बिटिआर एकर्डजों जोंनि बर' हारिया माब्लाबाबो 100आव 100% गोजोननाय गैया। मानो गैया? मानोना बिटिआर एकर्डआ गुबुन हारिफोरनि थाखायसो माने सान्थि सुक्ति जानानै दङ। दिनै बे सान्थि सुक्तिया मारै जानानै दंबा जा हाथियार लानानै सोमावसारग्रा बिथांमोना ओंखारबोनाय लोगो लोगो प्रमद बर'नि खावलायनायाव प्रमद बर'नि लिंहरनायाव भारत सरकारनो फैनानै बा आसाम सरकारनो फैनानै हाथियारफोरखौ गथायजोबनाय लोगो लोगोनो गुबुन हारिया सुख सान्थि मोनखादों आरोखि। गुबुन हारिया सुख सान्थि मोनखादों। मानोना गुबुन हारिखौ नारसिननो हानाय नादबनो हानाय रावबो गैलिया बर' समाजाव बा बर' हारियाव। हाथियार हमग्रा बिग्रायग्रा रावबो गैला। बिथांमोनखौ जोङो आथिं सिङाव दोननो हासिगोन, बिथांमोनखौ जोङो नारदबनो हासिगोन, बिथांमोनखौ जों नासयफिननो हासिगोन, बिथांमोनखौ जों मुगैफिननो हासिगोन। नै बेबायदि मोनसे गुबुन हारिया माने सुजुग सुबिदा जादों आरोखि। मिथियोना दायो जेरै माने गोबांथार जों खोनानो मोनगासिनो दं जेरावखि थाया मानो बर'फ्रा एसे एसे नारदब जानो हमबायानो थिग बेफोरबायदि आरोखि। मिथियोना दा बेफोरबायदिनि थाखायनो जों दिनै बुङो बिटिआर सुक्तिया बर' हारिनि थाखाय गोजोन सुक्ति जायाखै। जादों आर्मि पुलिसनिफ्राय बुजानायफ्रा बारग'दों, जिनाहारि खालामजानायफ्रा बारग'दों, इनाय उदखार खालामजानायफ्रा बारग'दोंमोन। नाथाय बांसिनसो जानो फैदों। मारै होनना बुङोबा बे सुक्तिया गुबुन हारिनि थाखायसो जादों। मिथियोना बे सुक्तिया गुबुन हारिनि थाखाय जादों। बेखायनो जोंखौ दिनै माने हाथियार हमग्रा गैला होननानै बिथांमोनखौसो जोंनि बर'आनो थगायनानै गाब्र' होजोब्बाय नालाय नङा होमबा। बर'आनो पलिटिक्सनि खैसारजों बिथांमोनखौ सेटेप खालामनो हाबाय नालाय, सिलिंखार खालामनो हाबाय नालाय, NDFB बिर जोहोलाव बिथांमोननि थांखि सिमां सुजुनायफोरखौ धंस' खालामना होनो हाबाय नालाय दिनैनि दिनाव माने गुबुन हारिफ्रा जोंखौ मिनिबाय। गावजों गाव बर'फ्रा जुक्ति गैया, जांख्रिथायनि थैसोम थु बेवहाय मानो बुंदों बड'लेण्ड लागे तहत नोंसोरो बिदा फंबायनो अनलायनो रोङा मानो बुंदों। नै बेफोरबायदिनो आरोखि। स' आं बारा गोलाव बाथ्राखौ बुंनो साना, नोंथांमोना निस्सय बुजिखागौ आरो मिथिखागौ। नोंथांमोनहानो मेलेमजिबि सुबुं, जोंनि बर' सुबुंफ्रा साननानै नायब्ला बयबाबो बुजिनांखा। नाथाय जोङो गासिबो पलिटिक्स लाबालाबनि थाखायसो गावबा गाव माने उख्रा जालायनानै दं आरोखि। माने एरखे न'खर गंसेनि मानसिफोरखौनो बिदा फंबायफोरखौनो गावसा होदों होनोबा पलिटिक्सआनो, गामि दरसेनि रायजो राजाफोरखौनो नायलायनो हायै खालामदों होनबा पलिटिक्सआनो, नों आं बर' सुबुंफोरखौ एना एनि खालामदों होनबा बे पलिटिक्सआनो आरोखि। बेखायनो जोङो पलिटिक्सखौ मोजाङै सानो होयै सामलायनाया मोजां। आरो जाय बिथांमोना पलिटिक्सआव आगान होनो सानदों बिथांमोना मोजाङै सानो होयो, मोजां दैदेनगिरिखौ बासिनानै पलिटिक्सआव आगान होनाया मोजां होननानैसो आं सानबाय। बारा गोलाव बाथ्राखौ मुलिया बिनि गेजेराव जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आंनि बुंनायफ्रा नोंथांमोना प्लिज अननानै आंखौ निमाहा हो। आरो जोबथारनायाव आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो दे नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल थुनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होबाय थानायफ्रा नोंथांमोननिसिम सहैनो हानाय बायदि। स' थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन। नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायनो लाजोबदो। নেতাৰ ৰং চাওক, আপুনি হাঁহিব নে কান্দিব? মহামূৰ্খ ৰাকেশ ব্ৰহ্ম, মুছলমানৰ ভোট পাবলৈ টুপিৰ ৰাজনীতি, মুছলমানৰ ধৰ্মীয় টুপি পৰিধান কৰি ভোট আহৰণৰ চেষ্টা, UPPL নেতা ৰাকেশ ব্ৰহ্মৰ নিকৃষ্ট ৰাজনীতি, মুছলমান প্ৰীতি দেখুৱাবলৈ গৈ মুছলমানক অপমান, মচলপুৰৰ নীলাজ MCLে ৰাকেশ ব্ৰহ্মৰ নিকৃষ্ট কাণ্ড। এয়া ৰাজনীতি নে অপমান? কিছুমান নেতাৰ চৰিত্ৰ দেখিলে আচৰিত নহয় নোৱাৰি। মূৰত মগজু আছে নে মূৰত গোবৰ আছে তাতো সন্দেহ আছে। তথাপিও তেওঁলোক নেতা, তেওঁলোক জনপ্ৰতিনিধি। তোৰ বাবে নেতাই কেনেকৈ ৰং সলাই মানুহৰ মনত ঠাই ল'বলৈ যত্ন কৰে তাৰে এক জ্বলন্ত উদাহৰণ হিচাপে ধৰা পৰিছে এইজন
মহামূৰ্খ MCLA ৰাকেশ ব্ৰহ্ম এতিয়া বড়োভূমিৰ মুছলমান জনতাই নিৰ্ণয় কৰিব এইদৰে ভোটৰ বাবে ৰং হলাই থকা নেতাৰ দলীয় প্ৰাৰ্থীক ভোট দিব নে উন্নয়ন প্ৰগতিৰ প্ৰতিশ্ৰুতি লৈ ভোটাৰৰ ওচৰত যোৱা নেতাক নিজৰ জনপ্ৰতিনিধি বনাব সেয়া বড়োভূমিৰ মুছলমান জনতাই নিৰ্ণয় কৰিব Promor boroni saugariya Boy beponda hai Bini Hinjaoa Lai harsa hanja Boro Dokona Khwo Jaigayaonw Promor boroni Hinjaoa harsa Boy,